이फोरबो गुसेंग्रा नामा इफोरबो मोनद' बोथोन मा थास' बेदर संफादो दं हाय लोगोफोर खुलुमबाय गासैखौबो आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव आरोबाव मोनसे गोदान भिडिअजों बरायनानै लाग्रोबाय लोगोफोर जों दायो फोथाराव दंफैयो आरोना मा होनो गुसेंग्रा जावनो फैदो मोनगोन ना मोना ओमफ्राय दङ आरोना गुसेंग्रा खुरनायाथ' दामा दामि ओमफ्राय मोनगोन ना मोना बिदिनो जाद्रायबाय नै मासे मोनबायनो बोराय बुरि फैदो आरोना जोंहा गुसेंग्रा जावनो सान्दुं गोसा नै सानजौफु जाबाय आरोना नै मासे मोनबाय नुदोंना नङा देराखै आरोना दासो फिसा फिसा जादों गां रज'थ'वाखै फिसा फिसा गुसेंग्रा जानो जा गोथाव आरोना फिसा गुसेंग्रा जायो ना जाया लोगोफोर नोंसोरो कमेन्ट खालामना खोन्थाहरबानो जाबाय गुसेंग्राखौ जायो ना जाया जावगासिनो मिस्टारा सान्दुं गोसाथार आरोना ओंखायनो साथा लाबोफाबाय आं नै सान्दुं गोसा बारा सान्दुं गोसायावबो थानो हाया हायानो गोराथार एकटा पाइलाम दुइटा हरलाम बारदोसो बाला खपा लाबाखै साला गावानो इनिफ्रायनो बारलांदो सिंनिफ्रायनो आंखौ दहायनो खपा ला इयो एसे ताग्रा गां रज'बाय एसे बाथोन जागोन आरोना जोंहा बाथोन मोदोमसोयो गोथावनो एवना जाबाबो गोथाव ओमफ्राय बुरजा मोनबा ओरैनो गथा गथा एवना जागोन ओमफ्राय एसे खम मोनबाथाय बाथोन जागोन मेदो माथाम जाबाय kok आइथिंआ नुजाग्रोदों बोरै हाबना थायो गां रज'बाय बे एसे एसेल' दं सोर गुसेंग्रा जानो मोजां मोनो लोगोफोर कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै खोन्थाहरदो आरोना मोजां मोनो ना मोना गुसेंग्राखौ जानो आरो जायो ना जाया आं हले गोदो जायामोन दै दायो जायो आरोना गोदो जायामोन माने जानो हायामोन आङो एलार्जि जायोमोन ओमफ्राय दायो जायोसै आरोना एसे एसे दाबो गेरेन्टि गैया मालाबा एम्फौ बुस्थुफोरखौ बारा जानो हाया लायो आङो खैजिमाखौबो जानो हाया नै लोगोफोर मेंबाय जावग्राया मेङाखै आरोना आंसो मेंदो नायग्रायासो ओरैनो नायनानै मेंफाजोबखाबाय आंहा सान्दुं गोसा बारा आं बुखांनांगौ बारा ओंखायनो खपाखौ लाबोफा होनबाय आरोना जासिगोन बारा गैयानो एसे थोबाय आरोना जोंहानो बेखिनियानो बोरो टाइमबो जाबाय नालाय 11टा जाबाय आरोना जोङो 10टानिफ्राय जावदोंमोन 11टा जाबाय 1 घन्टा
गैया होननानै गारदा जाबाय आरो ओंखामबो संहैनांगौ नालाय ओंखायनो जावबाय थाला सानै जावनायबो जाय जागौमोन आरोना सासेल' हारसिं जावनाय नालाय आरो जा गोथौ गोथौ थांदो गोथौ गोथौ खुरनाय हारसिं जावनाय मेङोना सान्दुं गोसायाव आरो जावनाया माबा नङा आरोना सहस नङा सान्दुं गोसायाव खदाल जावनाया आंहाथ' ओरैनो नायनानै मेंफाजोबखादो गरमजों जासिगोन दे सान्दुं गोसा जाबाय आरो स्कुलावबो फिसाला लायनांगौ ओंखाम संहैनांगौ फिसाला लायनोथ' आं थाङा सासे थांगोन आरोना ओंखाम संहैनांगौ सानजौफु जाबाय मोनसे जावबावदो दे लास्ट बेखिनि मोनबाय आरोना लास्ट मासेखौ दिहुननानै थांसै नै एखिनि मोनबाय थोबाय मेल्ला जावबावनायबा मोनगौमोन आरोना दामा दामि दङ आइ जाया आरोना हारसिं जावनाय नालाय हो गया चलो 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 गिदिर जाबाय थौदो हो गया हाबलांबाय थासै जाबा अखा ओंखारजोबसै ना बाथोन जागासिनो नै बाथोननिबो बारासो जालायगोन आरोना जोंना gila oंखारला आरो गांजेमा सानमार दोनोमोन